थाबाय रंजारि आफाद आदानपारानिफ्राय बिथांमोना बैसो जाबाय अब्लाबो बैसागु हान्जा मोसानायखौ दासिमबो नागारा। आं उन्दैनिफ्राय बिथांमोनखौ लोगो मोनबोबाय थादों। बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बैसागु हान्जा बादायलायनायाव बिथांमोना बाहागो लाबाय थायो आरो बाहागो लाबाय थायो। आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोना गोबाव जोरथों, जों बिथांमोनखौ मोनबाय थाथों, बिथांमोना जाहाथे जेबो जाया देहा सोलेरफ्राव आरोबाव बैसागु रंजानायाव जोंखौ मदद होबाय थाथों, बोसोन होबाय थागोन। गोजोन्थों। दानिया जों जौसांसिम बादायारि बिथांमोनखौ लेंहरनि बारदै आइजो आफाद मैदेर खर'। बेनि उनाव I'm
ang nang di on jalur nungkula na thangna thagna pasona nangi pasona nangi pasona nangi pasona nangi bây giờ thưa đây nhỉ